Good morning. जोङो सिखारनानै ब्रेकफास्ट खालामनानै नैबे फंबाय दानजोंहाय थांसिगोन डिउटियाव ना दा डिउटियाव थांनोसै जोङो मा मावो आं नोंथांमोननो भिडिअ गेजेरजों खोन्थाखाबाय जोंना बिदिनोसै खामानिया हेभि खामानि जुदि नोंसोरो मावनो गोसो खनजासे थिखानांगौ आरो जुदि नोंसोरबो मावनो गोसोबा फैबानो जाबाय जों कन्टेक्ट हरगोन ओरैबायदि हेभि नै ओंख्रि नायलायबाय माने ओरैबायदि हेभि जायो ओरैबायदि ओंख्रियाबो ओरैबायदि फल कबि आलु लागायबाय दाउ बेदर दंबावोसो हेभि आरोखि ना दा जोङो रंजा बाजा जों हेपि थाबाय बेजों लोगोसे जालाबायनोसै दा बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनि बाथ्रा आङो शेयार खालामनो लुबैदों स' सोमोनांथाव बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा सासे उन्दै हिनजावसानाव अर खामदों आमाजै दा खोनानाय बायदिब्ला मासे सिख्रि गोसोमा बिनि मोदोमाव बादों आरो बानानै जेला सिख्रिखौ बोखारदों अब्ला अर खामदों अर जोंदों होननानै बुंदों बेसे सोमोनांथाव आं ओरैबायदि आसरितमोन आं दासो नुदों नुनानै आङो सोमोनांदों मा जाथावथाव ना जादु ना मन्त्र ना मा खोनासं बिदिब्ला सनितपुर दिगियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायलांदो बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदो नोंथांमोना दान्दिसे नैबे दा नुबायना बे सिख्रि मासे सिख्रि गोसोम बानायजोंनो गासै बेनि ड्रेसफ्रा खामजोबनाय आरो गासै साइडआ खामजोबनाय नुदों दा आं बे बाथ्राखौ आङो सानबाबो आगोर मोनाखै आं दासो नुसनदों नुनानै आङो सानदों बा नोंथांमोना नुबायब्लाबो नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जादों बा शेयार खालामनो गोसो जादों मा रोखोमनि बा मा स्टाइलनि सिखिरि बियो जेब्ला बायो अब्ला बिनि मोदोमाव अर जोंनाय दा कारेन्ट सिस्टेम जानाय ना मा सोरबा जादु हरनाय ना बान हरनाय मा रोखोमनि इसिबां सोमोनांथावदि सिख्रि मासे बानायजोंनो जि बिनि मोदोमाव अर खामनायनाय बा बेसे सोमोनांथाव सोरबाफोर बिनि जुदि मिथिनायबा बा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय माने आं ओरैबायदि मिथिनो लुबैदों दि मासे सिखिरिजोंनो जुदि बेबायदि ड्रेस खामलायनाय अर जुदि जोङोबा बेसेबां सोमोनांथाव जागोन जायखिजाया गाइस माने संसारा बोथोरा जुगा जाबोगासिनो दङ बायदिसिना सोमोनांथाव जागासिनो दङ जाबाय थाथोंसै दा जोंबो थांनोसै डिउटियाव दा आं गुसुं भिडिअ खालामनायनि खारना बेनो जे मासे सिखिरिया माब्रैनो खामनानै अर जोंहोनो हाखो दिनैसिमाव इमान बोसोर जाबाय जोनोम जानो 60-70 बोसोर आं खोनाफेराखैमोन सिख्रि बानानै बिनि मोदोमाव अर खामनाय अर जोंनाय नाथाय दिनै खोनाबाय बे बाथ्राखौ आं सोमोनांनायखायसो आं बे भिडिअखौ बानायबाय बाय लोगोफोर दिनै गुसुं भिडिअ खालामनायनि खारना बेनोमोन दा आं थांनोसै जुदि मोजां आपडेट फैयोब्ला नोंथाङाबो मिथिखासिगोन जास्ट आङो सोमोनांनाय बा आसरितजों आन्दायनायजों शक जानायजों आङो भिडिअखौ खालामबाय बाय आं डिउटियाव ओंखारलांबाय